आसाम जोलुर गौथुमा जाखांफुनाय जोलुर गेलेगिरि अपुर्णा नार्जारी आरो माइदांसि नार्जारीनो रां अनसुंथाइ होदों। इयुनाव जौगानो हानायनि नोजोर आरो रांखावरिनि आंखालखौ नुनानै आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि हेमेन्द्र कुमार ब्रह्मआ आथिखालाव जोलुर गेलेनायाव जौगाफुनाय लाइमोनफोर क'क्राझार जिल्ला बनरगाव खाग्राबारिनि थागिबि अपुर्णा नार्जारी आरो फकिराग्रामनि थागिबि माइदांसि नार्जारीनो रां अनसुंथाइ होदों। रां अनसुंथाइखौ सासेयाव 50,000 होनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला अपुर्णा नार्जारी आरो माइदांसि नार्जारी सानैबो जाखांफुनाय जोलुर गेलेगिरिफोरा इन्डिया आन्डार 19 टीमनि जानानै बांलादेश, स्वीडेन बायदि गुबुन हादराव गेलेनो खाबु मोनखांबाय एबा गेलेखांबाय। आंनि मुङा अपुर्णा नार्जारी। आं 2016 निफ्राय फुटबल गेलेनायखौ जागायदों। आं 2016 आव सायाव सेलेक्शन लानो फैदों आरो बेनिफ्राय जागायदों। आंनि गामिया खाग्राबारि, बनरगाव खाग्राबारि। आथिखालाव दायो बबे क्लाब? दाथ' बिदि क्लाब जइन लाथ'वाखै, बाट इन्डियानि दङ। जे थांनाय बावैसो गोजोननाय मोन्दों, बेयाव बिराद फिलिंस मोजां मोनदों, बाट जाबायदि जानांगौ बिदि जायाखैमोन। बिनि थाखाय आं आंनिफ्राय आरोबाव बांसिन नाजाबावगोन आरो जेसेबां हायो एसेबां। खुलुमबाय, आंनि मुङा माइदांसि नार्जारी। आं फकिराग्रामनि। आं दा साइ हस्टेलावनो थायो। आं इन्डिया केम्पआव थांदोंमोन, बिराद मोजां मोनदोंमोन। ओमफ्राय इन्डिया केम्पआव आं ट्रायल होदोंमोन, मोनाखै। ओमफ्राय दा नेक्स्टआव थांदोंमोन आङो IWL गेलेनो, बेयाव गेलेनानै बिराद मोजां मोनदों। गेलेनाया मोजाङानो। इयुन समाव নাজাবাই থাকা মুঠ 50,000 টকাকৈ সকলো বেছিভাগ প্লেয়াৰক মানে অসম চৰকাৰৰ পৰা ডাইৰেক্টৰ স্কুল এছ'চিয়েশ্যনে প্ৰদান কৰিছিলে। আৰু এইখিনি যিটো আধৰুৱা যিটো টকা ইনষ্টলমেণ্ট হিচাপে যিটো দিছিলে, সেই টকাটো পৰহি আমাৰ আণ্ডাৰ 17 যিটো হিৰ' নেশ্যনেল উমেন্স চেম্পিয়নশ্বিপ এইটো হৈছিলে, তাতে মোক এইটো ক'লে যে এইটো আপুনি লৈ পেলাই মানে তেখেতসকলক দিয়ক বুলি কোৱাৰ কাৰণে মই লগতে চেকখন আনিলোঁ। যোৱাকালি আহিছিলোঁ মই গুৱাহাটীৰ পৰা, সেইকাৰণে ভেলিডিটি যিহেতু শেষ হৈ যাব পাৰে, সেইকাৰণে মই আজিয়েই আহি পেলাই এইখন দিবলৈ আহিছোঁ। অপুৰ্ণা নাৰ্জাৰী আৰু মাইদাংসি নাৰ্জাৰীয়ে ইয়াতকৈ বেছি ভাল খেলি পেলাই ইণ্ডিয়ান টীমত এটা নিগাজি মানে ঠাই পায় বা জাগা পায়, তাৰ কাৰণে মই তেখেতসকলক মই অনুৰোধ জনাইছোঁ যাতে ভালকৈ খেলে আৰু লগতে নিজৰ লগতে বাকী প্লেয়াৰবিলাককো অন্ততঃ কোকৰাঝাৰ অঞ্চলৰ বাকী প্লেয়াৰবিলাক বা BTC অঞ্চলৰ বাকী প্লেয়াৰ বা তথা অসমৰ প্লেয়াৰসকলকো অলপ এনকাৰেজ কৰি পেলাই সিহঁতৰ নিচিনাকৈ যাতে খেলিব পাৰে, তাৰ কাৰণে তেখেতসকলক চেষ্টা কৰিবলৈ মই অনুৰোধ কৰিলোঁ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360